दिनैनिफ्राय आं दखान गोदान खुलिबाय मा मिष्टान्न भान्डार खुलिबाय रायजो राजाफोर गासिबो फैनानै एसे एसे टेस्ट खालामनांगौ ओमफ्राय गासिबो फैयोबा एसे आंबो उत्साह मोनगोन ओमफ्राय गासिबो मानसिया मोजां मोनोबा फैनो हागोन ओमफ्राय मा बुंगोन गासिबो मानसिया फैनांगौ बेनो आंखौ उत्साह खालामनांगौ बेनो आं आसा खालामो रायजोखौ मानसिनिफ्राय दखाना मा मिष्टान्न भान्डार होबाय नामा मिथाइनि आइटेमा गासिबो मोनगोन जेनेबा मिस्थि सन्देस रसमालाइ कालागान ओमफ्राय मिथाइनि आइटेमा गासिबो थागोन आरो दय मिस्थि बेबायदिखौ गासिबो थागोन पनिर टनिर फुरा निरामिस थागोन फुरा भेज थागोन बेखौ लकेसना बे मणिपुर टेलारनि खाथियाव गावलिया बेंकनि खाथियाव गावलिया बेंक मणिपुर टेलारनि खाथियाव गेजेराव दखाननिफ्रायबो एसे खमसिन नामा दामा एसे खम जागोन ओमफ्राय माबा मिथाइबो एसे मोजां बानायना आं हागोन आरो एसे हागोन माने सेस्था खालामगोन आरो गासिबो मानसिया फैनांगौ बेनो आरो मोनसे गोदान दखान जाहाथे बे दखाना माने मोजां जायो आं बेखौनो मिजिंथिबाय जाहाथे मोजाङै भगवाननि आशीर्बादाव साक्सेस जायो आं बेखौनो मिजिंथिदों बयबो जाहाथे बेवहाय फैयो मानसिफोरजों जाहाथे मोजां बेबहार खालायो बेखौनो मादों निट एन्ड क्लिन जाहाथे बे मिष्टान्न भान्डारा जाहाथे लेथ्रा फेथ्रा थाया आं बेखौनो मिजिंथिबाय सब समय लगे लगे निट एन्ड क्लिन जाहाथे खालायो आरोखि दखानखौ बेखिनि आं बुंबाय आरोखि आरो जाहाथे मोजाङै सोलिबाय थायो कर्मचारिफोरखौ जाहाथे कर्मचारिफोरजोंबो जाहाथे मोजां बेबहार खालायो कर्मचारिफोरखौ निर्भर दखान मोजां जानाया बेखिनि आरो आंनि मा मोनजानाय जायो सार मा मोनजानाय जायो बेवहाय मिस्थि मोनगोन ओमफ्राय काता नेमखि मोनगोन सिंग्रा मोनगोन बेफोरबो मोनगोन आं डिटेल मोजां मिथिया बिगोमा मिथिगोन मिथाइनि आइटेमा गासिबो मोनगोन मिथाइनि आइटेमखौ गासिबो मोनजोबगोन आरोखि बेखिनि आरोखि सिंग्राखौ बहाय बाजाराव 10 थाखा दामनि आं बेखौ खावलायदों आरोखि सिंग्राखौथ' मानसिया गिदिर सिंग्रा जानो लुबैयो आरोखि गथिखे फिसा सिंग्रा बानायनो थिनदों 5 थाखा दामनि सिंग्रा मोनगोन बहाय जाहाथे 5 थाखा दामनि सिंग्रा जानो फैयो मानसिफ्रा बेखौनो खावलायबाय आरो खारन मानसिफ्रा आजिखालि एकदम माने एसेबां गिदिर सिंग्राखौ जानो लुबैया आंथ' जायानो एसेबां गिदिर सिंग्रा आं 5 थाखा दामनि सिंग्राखौ जायो आरो ओमफ्राय मा जिलापि मोनगोन नामा जिलापिबो मोनगोन बेवहाय बेखिनि आरो মিঠাই আইটেম সব পাব আর কি ইয়াৰ আগতে এখন পাণ দোকান দিছিল পাণ দোকানৰ পৰা ইয়াৰ এটা উন্নতি হৈছে কি দেৱনাথ সুজিত দেৱনাথ হওক ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ মই আৰু উন্নতি হওক সৰু পাণ দোকান দি আজি এই পজিশ্যন পাইছে সেইখিনি উন্নতি হৈছে আৰু হওক ইয়াৰ লগতে যি কাৰিকৰ থাকিব এই কাৰিকৰৰ উন্নতি হওক দোকানখনৰ উন্নতি এইখিনিয়ে ক'ম আৰু মই সদায় দেখি আছোঁ সৰুৰ পৰাই দেখি আছোঁ তাক এখন পাণ দোকানৰ পৰা আহি এই পৰ্যন্ত পাইছোঁ এই ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কি নাম দিছে মা মিষ্টান্ন ভাণ্ডাৰ দোকানখন নতুনকৈ মা মিষ্টান্ন ভাণ্ডাৰ এইখিনিয়ে আৰু আইটেমটো মিঠাই আইটেম চব থাকিব চিংৰা মিঠাই পৰঠা থাকিব ন পৰঠা থাকিব এই আৰু চাহ দোকানত যিখিনি থাকে আৰু উন্নতি হওক কৈছোঁ ন তাৰ উন্নতি হওক সৰু পাণ দোকানৰ পৰা আহি আজি এইটো পৰ্যন্ত পাইছে আৰু উন্নতি হওক সৰুৰ পৰাই দেখা পাইছোঁ বহুত কষ্ট কৰিছে ল'ৰাটো এইখিনি মোৰ ক'ব লগা